मैया बाक्सा जिल्लानि बरमायाव मोनसे मुगैथाव जाथाय। सासे लांसुनिया सुबुंनि आखायाव बोलि जानांदों 6 थाखोआव फरायनाय 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसा गथ'आ। मिथिनाय बादिब्ला बरमा पुलिस थानानि बेन्दोंआव थानाय 1 नं खालझार गामिनि रजत राभा मुंनि सासे लांसुनिया सुबुङा सिगि सग' खालामनानै गोबाव समनिफ्रायनो जिनाहारि खालामबोबाय थादों। हिनजावसा नखरनि बिमा बिफाया खामानि मावहैब्ला रावबो मानसि गैयैनि सुबिदा लानानै गथ'खौ सिगि सग' खालामनानै जिनाहारि खालामनाय मुगैथाव खामानिखौ मावबोबाय थादों रजत राभा मुंनि सासे सुबुङा। माखासे सान सिगांनिफ्रायनो हिनजावसानि देहाया मोजां नङैखौ हमदांनो हानानै नखरनि सुबुंफोरा देहा फाहामसालियाव लांनायनि उनाव बे जाथाया सोराङाव फैयो। बेफोर गासैबो जाथाया सोराङाव फैनायनि उनाव नखरनि सुबुंफोरा दायनिगिरिखौ हमनो बरमा पुलिस थानायाव गांसे एजाहार होयो आरो दायनिगिरि रजत राभाखौ पुलिसआ खायो। उत्तर प्रदेश हादरसा लखनौनि सिनहाट मुंनि ओनसोलाव अक्सिजेन सिलिन्डार बेरफ्रुनानै 3 सुबुंनि जिउ खहा। लखनौआव अक्सिजेन रिफिलिं खालामग्रा थावनियाव सिलिन्डार बेरफ्रुनायजों 3 सुबुंनि जिउ खहा जादों आरो 6 सुबुङा गोब्राब जखम जादों होनना खौरां मोननाय जादों। बे जाथाया जोबनाय अक्सिजेन सिलिन्डारखौ रिफिलिं खालामनो नागिरनायाव जादों होनना खौरां मोननाय जादों। आसामाव 24 घन्टानि गेजेराव करोनाजों सा 55 सुबुंनि जिउ खहा। सानसेयारि फारिलाइ बायदियै थांनाय 5 मे खालाराव गुबुन सानफोरनिख्रुइ बयनिख्रुइ बांसिनथार करोना पजिटिभ केस मोननाय जादों। 5 मेआव करोनाजों आसामाव सा 55 सुबुंनि जिउ गोमानांनायनिबो खौरां मोननाय जादों। थांनाय 5 मेआव हादरनाङै गासै सा 52,074 सुबुंखौ करोना आनजाद नायनाय जादोंमोन। बेनि गेजेराव सा 4,826 सुबुंखौनो पजिटिभ मोननाय जादों। मैया आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया गुवाहाटीनि उलुबारि हालामनि मोनसे गोथैबारियाव नायगिदिंहैदों। आसामनि राजखान्थियाव गिबि मन्थ्रि मासिखौ लानानै गुलाय गुजाय। फारसेथिं करोना महामारिखौ लानानै दुंहाव थासारि। बिजेपिआ दासिमबो आसामनि गिबि मन्थ्रिया सोर जामारगोन बेखौ फोसावनायाव गोबाव खालामगासिनो। फारसेथिं करोनानि गिथावना अलखद समाव रायजो सामलायनायाव गोबां उसुबिदा। बेखौ नोजोर बोनानै बेरेखा हान्जाफोरा बिथांमोननि गिबि मन्थ्रिखौ थाबैनो थि खालामनानै गोदान सरकार दाफुंनायखौ लुबैदों। बेरेखा हान्जा आसाम प्रदेश कंग्रेस कमिटिनि आफादगिरि रिपुन बरायाबो गोख्रैनो सरकार दानानै गावबागाव बिबान रुजुननांगौ होननानै खौरांगिरिफोरनो बुंथिदों। गगामुगनि सावलधुवायाव शंकरदेव शिशु निकेतनाव थाखो 6आव फरायनाय दीपशिखा सइकिया मुंनि सासे हिनजावसाखौ नखराव रावबो मानसि गैयैनि खाबु लानानै जिनाहारि खालामना बुथारनाय सा 17 दायनिगिरिफोरखौ पुलिसआ खाबाय। आली हुसेन मुंनि सासे सुबुंजों लोगोसे जाथायाव लोब्बा गोनां गासै सा 17 मिस्ट्रिफोरखौ पुलिसआ हमनो हाबाय। KDRS थामहिनबा क'क्राझार डिस्ट्रिक्ट राइफल शुटिं एस'सिएशननि फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि आथिखालनि आफादगिरि बिथां सैतेन्द्र बसुमतारिया करोनानि गाग्लोबनायजों क'क्राझार सिभिल हस्पिटालाव दिनै जिउ गोमायो। बिथाङा 2008 मायथाइनिफ्राय क'क्राझार डिस्ट्रिक्ट राइफल एन्ड शुटिं एस'सिएशन आरो स्पर्ट्स जौगानायनि गोबां हाबा मावबोदोंमोन। आसाम पुलिस फुटबल हान्जानि बारग' केप्टेन महेन्द्र ब्रह्मआ रुंसारि जाबाय। बाक्सा जिल्ला बरमा बकपुर नाक्तिपारा गामिनि महेन्द्र ब्रह्म बिथाङा 57 बोसोर बैसोआव अबथिरा रुंसारि जानायाव हालामनि रायजो राजाफोरा गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। बिथाङा आसाम पुलिसनि सासे मुंदांखा फुटबल गेलेगिरिमोन। बिथाङा आसाम पुलिस फुटबल टीमनिबो केप्टेन जाखांबाय। खौरां मोननाय बायदिब्ला बिथाङा गोबाव समनिफ्रायनो लोमजाना दङमोन आरो 5 मे अक्ट'खालि बिथाङा जिउ गोमायो। बिथांखौ फुटबलनि जादुगर होननानैबो मिथियोमोन। बिथाङा सन्तोष ट्रफीआव आसामनि जानानै फुटबल गेलेनानै मुंदांखा जानो हादोंमोन। बिथाङा 1987 मायथाइनिफ्राय 2000 मायथाइसिम गासै 13 बोसोर फुटबल गेलेदोंमोन। बिथाङा आसामनि बयनिख्रुइ साबसिन फुटबल गेलेगिरि हिसाबैबो सायख'जादोंमोन।